जोंनि बर'खौसो नाहरो बर' भाइया कल भाइया सानि हिफाले एख मातिया आरिथ' खाख्लारिया जि भयजोगोन बे मथेनो सोलिलाङो गतिके बिनिफ्राय जों मिथिना मोनो मा आसामाव बर' हारिनि समान गुबुन हारिया बोलो गोरा गैया दा बेखौ प्रश्न खालामदो हेमन्त बिश्व शर्माया जि बामोन फोलेरनि मानसि आं कलिता हरनियाफोरखौ आं कुइसन खालामदों मेजरिटी जुदि राजा होबा लगे मेजरिटी मास बी गेटेड इन कन्स्टिट्यूशन हा अच्छा मुसलमान माबाया ब्राह्मण फोलेरा अल आसाम बिसिनि भटार लिस्टआव नायबा जनसंख्या बेसे हा दिनै सोनोवालखौ सर्बानन्द सोनोवालखौ बि थगायना राजा जादों ना गतिके आपनालोকে কলিতা বিলাক কাক রাজা পাচ্ছে কলিতার জনসংখ্যা বেশি না ব্রাহ্মণের জনসংখ্যা বেশি হ্যাঁ আপনালোকৰ ব্রেইন আছে না এই বামুণৰ আপোনালোকে মানে ধোৱা পানী খাই আছে নুচুই আছে অল আছে সেইটো কিয় হ'বলৈ বেছি গতিকে এইবাৰ তেওঁক মানে ৰাজসিংহৰ পৰা নামাব লাগে বামুণ কিয় থৈছে গামী গংसेयाव বা बेनि ভিলেজা যিমানখিনি বামুণ বা मानसिनि সংখ্যা दं सारा आसामाव जुदि ज' खालामना नायोबा बामुणा एसेखिनि गैया गतिके हेमन्त बिश्व शर्माया आसामाव बोरै राजा जादों जोंनि बे साननाय हनाया जोंनि पलिटिशियानफोरा माने बुरबक गोजा उल्टाफोरखौ रायो আর গুবর আর গুবর এই কারণে বামুণে যত রাজা হয় এই দেশ ধ্বংস এটা শাস্ত্র লিখা আছে না গতিকে এবার নামাব বিটিআর বাসাও বিজেপি হাতে এই জানেন গতিকে जोङो बामुनि खिसार गोलैनाङा बामुना কোনো দিন ইসামা गैया धर्म गैया ओरैनो पूजा पातल होयो इसोर धर्म खालामबाय थायो কিন্তু इसोरो एकदम मुसलमाननि बंख दिसो थाब्र इसोरो दिखुनानै सोरनाबा नामाज नमस्कार खालामो खुलुमो बिनि उनावसो ब्रह्म जयग खालामो मुसलमाननि बंख बिसोरनि महर महर एखे गुरुना एखे गन्थं गलाव गुफुर बाहेरनिसो गोसोम नङा साबजान बेखायनो बुंदों जे जोङो बामुनजों थगायजानाङा गुबुन रायजोजों थगायजानाङा बिथांमोना जिखिनि साननानै गोहो दं जोंहाबो बर' हारिया दं माथ्र जोङो बाहायनांगौ बे लोंखौ दा लासै लासै जोंनि बर' हारिया दावगाबोदों आरो पलिटिकेलि जों मा जानांगोन सेन्सिटिभबो जानांगोन सिरियासबो जानांगोन आरो एलार्टबो जानांगोन गतिके आं बाराखौ बुंनो थाङाखै माथ्र जोंहा खौसेथिखौ थानांगौ बर' हारिया आसामाव श्रेष्ठ जाथि जोंहा राव दङ थुनलाइ दङ जारिमिन दङ जोङो रावनिबो दार खालामनो दरखार गैया जोङो बिथा दं जोङो पुरहित्य खालामनानै जों खुनु बामुननि माबा खालामनाङा पुरहितखौ जों न'आव लांनानै बामुन फुजा खालामनो दा जिखिनि जों हिन्दु हारिनि जिखिनि मा लादो जोंहा हारिमुखौ जों लानो हमदों जेरै मा होनना बुङो এই ভাতमुखर गैया कान बिद्या सुलाकरन ओमफ्राय माबा मा होनोमोन बिश्वकर्मा फुजाया एक्सुवेलि जोंनिया मा जायो मिथिगोना बर' हारिया बै जेब्ला जोङो हालिनुवाननि ओंखाम गोदान जागोन बै खालि जोंहा बोराय बुरै आग्ला मा खालामोमोन बिश्वकर्मा फुजा होयो जेरै खदाल रुवा सेखा खासि लाबबाय लाबनानै खदाल सायाव बेखौ बहायबाय लाइजुलाइ होबाय ओंखाम गोदानखौबो इयाव बावबाय फानसे बावनानै बावनानै खुलुमबाय बेनिफ्राय रायसनबाय हे बिश्वकर्मा नोंनो मावहोदो नोंनो जाहोदो जोंखौ गतिके नोंनोबो फानसे बावबाय दे जेबो जोंखौ दाय जोंहा खालामनाङा होननानै बुंबाय बिश्वकर्माया बै न'आन खालि जोंहा जायोमोन दा जों मा खालामदों बै हिन्दु धर्मनि तारिख मथेसो बिश्वकर्माखौ फालिनाय जादों नंगौना जोंनि अरिजिना जाबाय बै न'आन जाखिसो बेबायदि जों उन्दैनिफ्राय जों नुबोदों आरो गतिके दा नोंथांमोना बेखौ माखासे मिथिया बेखायनो जोंहाबो दाम मा दाम बुङो जोंहाबो हारिया गासै जोङो जिखिनि